आंनिनो बिब'नि फिसाला जोंसार बुथारजादों सेलेखानि आरो बै माबानि मा होनो दुब्रिथिंजायनि टिपखायनि सासे बुथारजाफादों। बेथ' एनडिएफबि नंलामोनला सारेन्डारसो जाबायमोन। बेखौ प्रमद बर'नि सरकाराव बेखौ दिनैनि गुबै टपिकआनो जाहैबाय जोंहा एक्स एनडिएफबि गान्दा बर' सारा दिनै रोखा खालामदों आरो खुगा बेखेवदों जे थांनाय प्रमद बर' सारनि दैदेननाय इउपिपिएल सरकार थानाय समाव जोंनि बर' हारिनि दैदेनगिरिफ्रा सोर सोर गावथारजादोंमोन, सोर सोर बुथारजादोंमोन, बिनि सायाव जोंहा गान्दा बर' खुगा बेखेवनानै जोंनो गोबां बाथ्रा फोरमायदों। दा रायजोफोर नोंथांमोना फारसेनिफ्राय नायबानो जाबाय जोंहा गान्दा बर'आ मा मा बाथ्रा जोंनो फोरमायखो, लोगोसे थांनाय प्रमद बर' सारनि इउपिपिएल सरकारनि समाव सोर साबैसे मुंख्लं जाखो बिनि सायाव फोरमायदों। अब्ला रायजोफोर गान्दा बर'नि बुंनाय बिबुंथिखौ नोंथांमोना नायनानै लाग्रो बा खोनासंग्रोदो। अयथासार खालामजानायाव महापाप जानानै बिसोरो दिनै इउपिपिएलनिफ्राय बिसोरो गोजान जानांदों। दा होनदों हाग्रामा सरकारा फैफिनलायबाय, मानसि बुथारलायबाय। नोंथाङा कुइसन होदोंमोन ना आंखौ। आंनिनो बिब'नि फिसाला जोंसार बुथारजादों सेलेखानि आरो बै माबानि मा होनो दुब्रिथिंजायनि टिपखायनि सासे बुथारजाफादों। बेथ' एनडिएफबि नंलामोनला सारेन्डारसो जाबायमोन। बेखौ प्रमद बर'नि सरकाराव बेखौ जोंसार बसुमतारी ना माबाखौ गावथारबाय। आङोथ' बेखौ आफादाव खनसेल' लोगो मोननायमोन। आं बिब'नि फिसालाबो नामफोरखौनो एसेबां मोनथिबावा। आं जेथिया जेलाव थायो निउसाव मोनबाय। सैथो बेनोलायनो मानसि बुथारा, मानसि गावथारला, दा सान्थि सुक्तियाव फैबाय। बिसिनालाय माबा मोनसे जायोब्ला खालि हाग्रामाखौ बुंनाय, जेबो गैया। हाग्रामा मावदों, रायजो राजानि थाखायसो मावदों। नोंथाङाबो जुदि गावनि बे गाव जुदि नैबे बिटिआर एकर्डआव गाव सिफ जालांनो हाबाय, रायजो राजाखौ मोजां सामलायलांनो हायासै, माखासे एनडिएफबिफोर जोबथेसालियाव थानायफोरखौ बख'नो हायासै, नोंखौ सोर मोजां मोनगोन? फैबाजानि बिनि सरकारा 5 बोसोरानो थागौना थायामोन, अननानैसो थादों। सिलफिस मारिनानै पलिटिकेल खालामबाबो बे माब्लाबाबो देरहानाय नङा। आं बेखौ हले नुहुरबाय थाखायो आरोखि हारिनि थाखाय। आरो फिन सानग्रा रावबो गैया। दिनै मनजिल बिथाङा दिनैहाय बनसु आफादखौ, सेंग्रा सिख्लाखौ दिनैहाय आरोबाव फिन खनसे हारिनि थाखाय मोजां सानस्रिनो थाखाय बा हारिनि थाखाय सानलांबावनो होननानै दिनै आरोबाव जुजिलांनो थाखाय, गावनि मोननांगौ मोनथायनि थाखाय बे दिनैहाय आरो बनसु आफादखौ दाफिननाय फिन जाबावदों। जुदि आंनि नुहुरबाय थानायाव दिनै गोबां बर'फ्रा हारिनि थाखाय जिउ बाउसोमलांदों, जुजिलांदों। दिनैसिम रावबो मेंनाय गैया, रावबो जिरायनाय गैया। आरो सिगांनि फरायसा आफाद बिथांमोनहाबो गोबां सम जुजिबोदोंमोन। आरो दिनैहाय 2020आव बिटिआर एकर्ड जानानै थांबाय। नाथाय फरायसा आफादा पलिटिकेलाव हाबनानै दिनै हारिनि माखासे जिबायदि हारिखौ सानलांनांगौमोन, हारिखौ फोसाबलांनांगौमोन, बिथांमोना दिनै नायलांनो हायाखै। बेनि थाखायनो दिनै बे मनजिल ब्रादारा दिनैहाय बनसुखौ दिनैहाय गोदानै आरोबाव फिन बेयो दिनै गसंथानो होननानै जानजि खाफ्रादों। बर'लेण्डनि थाखाय मोननांगौ मोनथाय दंखायो, जोंहा राइट्स दङ। आरो जोङो माब्लाबाबो बे मोननांगौ मोनथायखौ जोङो लिरनानै गालांखानाय जोंनो गोदो ब्रिटिशआ। दिनै जों बोरै मोना जाखो? बेनि गेजेरावबो जोङो हाजार हाजार बुथारबोजाबाय। बर' जोहोलावफोर जाबाय। जोंनि बर' जोहोलावफ्राबो जोबथेसालियाव सोजानानै अयनाय खालामबाय। गावनि देहानि गाननाय जोमनाय आरो बेखौ लेंग' खालामनानै दोखो दोखो बुजानाय, कारेन्ट सट होजानाय। बेनि थाखाय सोर नांदोंमोन? हारिनि थाखाय नांदों। सासे जोहोलावा जुदि फोथाराव ओंखारलांनानै गावनि जिउखौ बाउसोमनो हादों, दिनै मुंख्लं जालांदों, बे बिथांमोनखौबो जों गोसोखांनांगोन। गंसे फोथाराव बा मोनसे फोथाराव ओंखारनानै जों खौसेथिनि जों मोजां रादाब लाबोनांगोन आरो जों ज' जानांगोन। अब्ला जोंनि बर'लेण्डखौ मोनगोन। जोंनि जि 4 लाख मोननांगौ दंमोन। आंहा बिफाबो बुथारजादों,
बिनानावा बेमार जानानै आलाय सिलाय थैलांदों फंबाय बुथारजादों आरो आं जोबथेसालियाव हाबनानै खुनुरुखुम बासायनानै थादों नाथाय जोङो दिनैसिम बै बिटिआर एकर्डनि सोमोन्दोआव जि जायफ्रा नङै मानसिफोरा रां मोननो हादों माबा अनसुंथाइ मोननो हादों नाथाय जोङो बे 4 लाखखौथ' जोङो मोनखायासै मुंख्लंफोरनि नामावबो सानै मुंख्लं दङ मोनासै सासे गोथां आं जोबथेसालियाव थानाय आं मोनाखै आं बेनि थाखायनो नैबे पलिटिकेलनि गेजेरावबा ओरैबायदि आं बुंखायो आरोखि जि जोंहा बिपिएफ सरकार दङ जा आङो बे बिपिएफ सरकारखौ सापर्ट होगोन आरो जोंनि माबा बिपिएफ सरकारा मोजां हाबा मावलांगोन होननानै आं आसा खालामो जोंनि जि 4 लाख फैसाखौ जायफ्रा मोनाखै दुखु खस्थ' खालामनानै बे बिथांमोननो होगोन आंहा आसा दङ आरो आङो गुबुन पलिटिक्सखौ आं सापर्ट होआ बिपिएफनि अनगायै अब्ला मानव गेदेर रायजोफोर थारैनो नुबाय नोंथांमोना बिनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट खालामहरो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै जों बयबो रायजो राजाफ्रा बुजिलायनो हायो अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक लोगोसे चेनेलखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब